खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म आंनि एसबि बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि गोनां खौरांफोरखौ फोसावनाय जायो नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो थुदो बिदिब्ला दिनैनि खौरांखौ जागायजेननोसै गोजोनथाव रादाब जोंनि बर' हारिनि आरोबाव मोनदाइन दोरोङारि बेसादफोरा टेकनि गनायथि मोननो हाबाय गासै दासिम मोन 26 बर' हारिनि दोरोङारि गाननाय जोमनाय आरो जानाय लोंनायफोरा टेक मोननो हाबाय बेनि सिगां थांनाय 31 मार्चआव मोन 13 बर'नि दोरोङारि बेसादफोराव टेक मोननो हादोंमोन दा आरोबाव गोदानै मोनदाइन दोरोङारि बेसादफोराव टेक मोननो हाबाय मोनदाइन गोदानै टेक मोननो हानायफोरा जाहैबाय आर'नाइ बर'नि जौ गोरान माइब्रा जौ बिदै बर'नि जौ गिसि बर' नाफाम बर' अनला गोखा गोखै ओंख्रि आरो बर'नि नारजि भारत सोरखारनिफ्राय जिअग्राफिकेल इन्डिकेशननि रेजिस्ट्रेशन मोननो हानाया जोंनि थाखाय गोग्गाथाव मानोना टेक मोननो हानायजों बेफोर दोरोङारि बेसादफोरा रैखाथि मोननो हानायजों लोगोसे बुहुमनाङैनो मिथिजागोन दि बे मोनसे जायगायाव बेफोर मुवा बेसाद बा जानाय लोंनायफोरखौ मोननो हायो होननानै आरो बेजों रांखान्थि बिथिङावबो मुलाम्फा मोननो हागोन गावनि सोलो बोलो आरो साहसजों सासे आइजोआ लुथिग्राफोरनिफ्राय गावखौ रैखाथि खालामनायजों लोगोसे सानै उन्दै फिसाफोर आरो गावनि न'खौ रैखाथि होनो हादों नंगौ सिखाव दाखाथिनि उदखारा जेरैबो बांदों खोमसिनि अनगायै सानावबो जादों लुथिनाय जाथाय बेबायदियाव दुथांफोरनिफ्राय आइजोआ गावखौ आरो गावनि न'खौ माबोरैहाय रैखा खालामदों फै जों मिथिनानै लानि गासै जाथायानो सीसीटीवीआव सेबखांजादों सीसीटीवीनि बायदिब्ला साननि समाव आइजोआ बाहेरायाव जि लामगासिनो दंमोन बे समावनो साथाम दाखाथिफोरा मोखाङाव सि खाथेनानै वाल बारखोदों बेखौ आइजोआ नुसननाय लोगो लोगोनो आइजोआ न' सिङाव खारबोदों आरो दरजा मारिथेनो नाजादों ओजोंहाय लुथिग्राफोराबो दरजायाव फैनानै दरजाखौ नारा नाथार खेवनो नाजादों ओजोंहाय गावनि हानायमानि बोलोखौ बाहायजोबनानै दरजाखौ बोगथाबनानै खिलाखौ मारिनो हादों आइजोआ आरो खाथियाव थानाय सफाखौ दरजाथिं बोबोनानै दरजाखौ होथेदों बे समावनो उन्दै फिसाफोर फैनायाव गावनि मबाइलखौ फिसाफोरनाव बिनानै गुबुननाव मददनि थाखाय फन हरदों आइजोआ बेफोर खामानिखौ आइजोआ होज्रिख्राव मावदों जाहाथे खाथि खालानि सोरनिफ्रायबा मदद मोननो हायो नाथाय खाथिनि रावबो नुजाथि फैयाखै अब्लाबो आइजोनि जि गोख्रों होबथानाय बेखौ हायैनि थाखाय साथाम दाखाथिफोरा गिदिंलांफिननो गोनां जादों पान्जाबनि अमृतसराव जादों बे जाथाया आरो आइजोनि मुङा मनदीप कौर गासै जाथाया सीसीटीवी केमेरायाव सेबखांजादों बेनिखायनो दा समाज बिजोङाव बेयो जोबोद गोसारनानै दङ आरो आइजोनि जि गोख्रों होबथानाय बेखौ लानानै आइजोखौ बाख्नायदों दुर्गा फुजानि सिगां गोबां सुबुंफोरनि बेंक एकाउन्टआव रां हाबनो हागौ दुर्गा फुजानि सिगां आबादारिफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब फैनो हागौ खौरांनि बायदिब्ला 5 अक्ट'बर अदेबानि दुर्गा फुजानि सिगां पीएम किसाननि 18थि इनस्टलमेन्टखौ सोनानै हरगोन नोंथांमोनाबो फैगौ 5 अक्ट'बरसोआव गावनि एकाउन्टआव चेक खालामनानै नायनो हागोन जुदि नोंथाङा दासिमबो e-KYC खौ आपडेट खालामाखैबा pmkisan.gov.in आव थांनानैबो नोंथांमोना e-KYC खौ आपडेट खालामनो हागोन बे खेबाव 18थि इनस्टलमेन्टखौ होगोन आरो थांनाय जुन दानाव 17थि इनस्टलमेन्टखौ होदोंमोन जेराव 9,30 लाख आबादारिफोरनो फ्राय 20,000 कौटि रां होनाय जादों बे खेबाव 18थि इनस्टलमेन्टखौ मोननो थाखाय नोंथांनि मुङा फारिलाइयाव दंना गैया बेखौ नायनोबो हागोन नोंथाङा बेनिफिसियारि स्टेटासआव चेक खालामनो हागोन आधार कार्ड नङाबा बेंक एकाउन्ट होनानैबो नोंथाङा नायनो हागोन ओजोंहाय e-KYC आपडेटखौ पीएम किसान पर्टेलाव थांनानै आपडेट खालामहैनो हागोन नङाब्ला खाथिसिनाव थानाय CSC सेन्टाराव थांनानैबो नोंथाङा e-KYC खौ आपडेट खालामनो हागोन खोमायाव हेडफन लानानै आरो मबाइलाव एक्टिभ थानानै बा मबाइल लानानै लामा सामायाव हान्थिनाया बेसेबां गिदिर खैफोद लाबोनो हागौ बेनि मोनसे बिदिन्थि खोमायाव हेडफन लानानै थाबायनायनि थाखायनो सानै लोगोआ जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों हजाइनि रेलवे स्टेशननि साखाथियाव जानो मोनदों मोनसे गिख्रंथाव जाथाय आरो बेयो मोनसे गिदिर बिदिन्थिबो सानै लोगो शरीफ उद्दीन आरो आफ्ताब हुसैन मुंनि सानै लोगोआ खोमायाव हेडफन लानानै थाबायबाय थादोंमोन आरो रेल लामाखौ बारस'दोंमोन बेयावनो रेलगारिया फैनानै बिथांमोन सानैखौ सौख्रांदों जायजों बिथांमोना जायगायावनो थुख्रा-थुख्रि जानो गोनां जादों आरो अरायनि थाखाय बे बुहुमखौ नागारनानै थांनो गोनां जादों जाथायखौ नुनाय सुबुंफोरा बेखौनो फोरमायथिदों दि सानै लोगोआ खोमायाव हेडफन सोनायनि थाखाय आरो मबाइल नायनायनि थाखायनो रेलगारि फैनायखौ बिथांमोनहा जेबो थट मोनाखै जायनि थाखाय बे गेदेर जाथाया जानो मोनदों जाथाय जानाय लोगो लोगोनो पुलिसनोबो खौरां हरदों आरो पुलिसा जाथायथिलियाव फैनानै बिथांमोननि थुख्रा-थुख्रि जानाय गोथै देहाखौ बुथुमनायनि हाबाखौ मावफैदों ओजोंहाय न'खरनि सुबुंफोरा खौरां मोननायनि उनाव न'खरावबो मोनसे
दुखुनि थासारि बिखा सौयै गाबदों नखरनि सोद्रोमाफ्रा ओजोंहाय ओनसोलनि रायजो राजाफ्राबो गोथौ दुखु मोननायखौ फोरमायथिदों। गामि ओनसोलाव जायफोर दासिमबो गाव गावनि हाखौ सेटेलमेन्ट बा मियादि खालामनानै लायाखै बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। BTechनि लेन्ड एन्ड रिभिनिउ डिपार्टमेन्टनिफ्राय खौरांगिरि मेलनि गेजेरजों हा मियादि खालामनायनि सायाव माखासे रेहाय फोसावदों। लेन्ड एन्ड रिभिनिउ डिपार्टमेन्टनिफ्राय बेखौनो फोरमायथिदों दि सिगांनि समाव हा मियादि खालामनायनि बेलायाव बिघासे हायाव सोरखारनि हानि बेसेना बेसेबांखौनो रेट अफ प्रिमियाम हिसाबै लानाय जायोमोन। जेनेरेलफोरनिफ्राय जनेल भेलुनि अदेबानि बिघासे हायाव सोरखारनि बेसेना बेसेबां बेनि 100% लानाय जायोमोन आरो STफोरनिफ्राय 75% लानाय जायोमोन। नाथाय दा गामि ओनसोलाव बिघासे हायाव 1000 रां होनानैनो हाखौ मियादि खालामनानै लानो हासिगोन। टाउन ओनसोलाव सिगांनि बायदिनो पाक्का न' नङैफोरनिया जनेल भेलुनि 30% लानाय जायो, नाथाय ST, SC, रानि आरो देहायारि जेंना गोनांफोरनिखौ 25% कनसेसन बा रेहाय होनाय जायो। ओजोंहाय पाक्का न' थानायनियाबो सिगांनि बायदिनो 100% लानाय जागोन होननानै फोरमायथिदों। लोगोसे बेखौनो फोरमायथिबावदों दि फैगौ 4 अक्ट'बराव अदेबानि गाबोन लेन्ड एन्ड रिभिनिउ डिपार्टमेन्टआ सिडलीआव लेन्ड सेटेलमेन्ट अर्डार डिस्ट्रिबिउसन हाबाफारि लादों, जायनि गेजेरजों 1 बिघा हाखौ 1000 रां होनानैनो मियादि खालामनो हागोन आरो बेखौ गामि ओनसोलनि थाखाय खालामनाय जागोन। बेनि अनगायैबो 100नि हाखौ मियादि खालामनायनि सायावबो रेहाय फोसावदों। गामि ओनसोलाव 1 बिघा हायाव 40 रां होनानैनो 100नि हाखौ मियादि खालामनो हागोन आरो आबाद फोथारखौ 1 बिघा हायाव 20 रां होनानैनो मियादि खालामनानै लानो हागोन। नाथाय बेबायदि राहानि गेजेरजों हाखौ सेटेलमेन्ट खालामनानै लायोबा अदेबानि मियादि खालामनानै लायोबा 10 बोसोरसिम हाखौ फाननो हानाय नङा। जुदि फाननोबा स्पेसियेल पारमिसन लानो नांगोन। फिन हेलिकप्टार क्रेश जादों आरो हेलिकप्टार क्रेश जानायजों 3 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों। 3नि मादाव 2 पाइलट आरो 1 इन्जिनियार। हेलिकप्टारा क्रेश जानाय लोगो लोगोनो रोहो अर जोंब्लावदों, जायनि जाहोनाव बिथांमोनहा गाव गावनि जिउखौ रैखा खालामनो थाखायबो समय मोनाखै। महाराष्ट्रनि पुनेयाव जादों बे जाथाया। पुनेनि वावधान ओनसोलाव थानाय गल्फ कर्सनिफ्राय हेलिकप्टारखौ टेक अफ अदेबानि बिरहोजेनदोंमोन। नाथाय बेनि दसे उनावनो फुंनि 6:45 हेलिकप्टारा क्रेश जादों आरो रोहो अर जोंब्लावदों। मा जाहोननि थाखाय हेलिकप्टारा क्रेश जादों बेखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै, नाथाय बे जाथायाव हेलिकप्टाराव थानाय गासै 3 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों। 3नि मादाव 2 पाइलटमोन। पाइलटफोरनि मुङा जाहैबाय परमजीत सिंह आरो GK बिल्लाय आरो इन्जिनियारनि मुङा जाहैबाय प्रीतम भारद्वाज। मा जाहोननि थाखाय हेलिकप्टारा क्रेश जादों आरो अर जोंब्लावदों बेनि सोमोन्दै नायबिजिरनाया जागासिनो दङ। ओजोंहाय हेलिकप्टार क्रेश जानाय ओनसोला हाजो ओनसोलमोन। पुलिस थानायावनो पुलिसखौ गाग्लोबनाय जाथाय। पुलिस थानायाव पुलिसखौ गाग्लोबनानै जोबथेजानाय दायनिगिरिखौ नखरनि सोद्रोमाफ्रा लानानै थांदों। बे जाथाया गुबुन रायजोआव जायाखै। बे जाथाया जोंनि आसामावनो जानो मोन्दों। आसामनि नगाव इटासालि पुलिस थानायाव जानो मोन्दों। फोरमायथिनाय बायदिब्ला मानास ज्योति सैकियाखौ मबाइल खावनायनि दायाव नगाव पुलिसा एरेस्ट खालामदोंमोन आरो लकआपआव सोनानै दोनदोंमोन। बेनि उनावनो मानास ज्योति सैकियानि नखरनि 3 आइजोफोरा पुलिस थानायाव फैनानै कनस्टेबल रिना बासानि सायाव गाग्लोबदों आरो लकआपआव जोबनानै दोननाय मानास ज्योति सैकियाखौ बख'नानै लानानै थांदों। फोरमायथिनाय बायदिबा मानास ज्योति सैकिया ई-कार्ड अनलाइन शपिं कुरियार सार्भिसाव खामानि मावोमोन, नाथाय बेनिफ्रायनो मबाइल खावदोंमोन मानास ज्योति सैकिया। बेखौ लानानै ई-कार्ड अनलाइन शपिं कुरियार सार्भिसनि मेनेजारआ पुलिस थानायाव अजद होनायनि उनावनो मानास ज्योति सैकियाखौ एरेस्ट खालामदोंमोन नगाव पुलिसा। नाथाय नखरनि सोद्रोमाफ्रा फैनानै नगावनि पुलिसनि सायाव गाग्लोबनानैनो बेखौ लकआपनिफ्राय लानानै थांफिनदों। आसामाव फिन हमनो हादों बांलादेशि। गासै 14 बांलादेशिखौ आसाम पुलिसा हमनो हादों। खोला सालमारा आरो करिमगन्जनिफ्राय हमनो हादों 14 बांलादेशिखौ। मोनसे स्टेट खौरांनि सायाव बिथा खालामनानै मोनानि समाव 14 बांलादेशिखौ हमनो हादों होननानै फोरमायथिदों आसाम पुलिसनिफ्राय। हमजानाय 14 बांलादेशिया आयेन बेरेखायै भारताव हाबफैदोंमोन। नाथाय साननो गोनां बाथ्राया बेसोर हमजानाय 14नि मादाव 6 भारतनि आधार कार्ड मोननो हादों, जायनाखि आधार कार्डआ भारतनि थाखाय जोबोद गोनां फोरमान बिलाइ। नाथाय बेबायदि गोनांथार फोरमान बिलाइखौ माबोरैहाय मोननो हाखो बेसो साननायाव खोख्लैदों होननानै फोरमायथिदों आसाम पुलिसनिफ्राय। हमजानाय 14 बांलादेशिफोरनि मुङा फारि आरिफुल इस्लाम, मनिर हुसैन, मफाजुल हुसैन, मिजानुर रहमान, अभेदुल्ला हुसैन आरो माखासे। लन मेला आरो एक्सचेन्ज मेला। गोजोन्थों खौरां, काजलगावनि MMH अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय लन मेला आरो एक्सचेन्ज मेला खुंनो आखायाव लादों। विश्वकर्मा फुजाजों लोब्बा लाखिनानै फोसावदों गोबां अफारफोर, जेरै मिक्सार ग्राइन्डार, LED TV,
2 लिटार थाव आयरन साइकेल इलेक्ट्रिक केटलि ब्लेंकेट डिनार सेट इलेक्ट्रिक रड आरो रूम हिटार बेफोरनि मादाव जायखिजाया मोनसे जोथोबखौ नोंथांमोनहा मोनथारनो हागोन बेनि अनगायैबो बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन 1000 रां केशबेक मोननो हागोन आरो गोजाम गारिखौ सोलायनानै गोदान मटरसाइकेल बा स्कुटि लानो हानायनिबो खाबु दं बेनिख्रुइबो साबसिन खाबु दङ जुदि SP 160cc आरो हार्नेट बाइकखौ बायोब्ला 3000 रांसिम केशबेक मोननो हागोन लोगोसेनो काजलगावनि MMH अट' हन्डा श'रुमाव खम रां होग्रोनानैनो आरो खम सुतनि हारजोंनो गोदान मटरसाइकेल बा स्कुटिखौ नोंथांमोनहा मोननो हागोन आरो गोरलैयै फाइनान्सआव मटरसाइकेल बा स्कुटिखौ बायनो हानायनिबो खाबु दं बेफोर अफारा 30 नभेम्बरसिम थागोन माबाफोर मिथिबावनो लुबैयोब्ला 8720957824 नङाब्ला 6026428346 बे नाम्बाराव खौरां लानो हागोन गोजोन्थों खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय गाबोननि सानाव फिन गोदान खौरांजों लोगो मोनफिनगोन दिनैनि थाखाय गोजोन्थों